बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। चिरां जिल्लानि बिजनियाव जुवारिफोरनि सायाव पुलिसनि गोख्रों एक्सन। चिरां जिल्लानि बिजनि थानानि सिङाव थानाय खोला माक्रायाव पुलिसा सिग्रोमनानै सानै जुवारि हमनो हादों। पुलिसा बिसोर सानैनिफ्राय जुवा गेलेग्रा मुवा, नोगोद 2,900 रां आरो गंसे मबाइल हेन्डसेट बोखांनो हायो। सानै जुवारि हमनायनि उनाव बिथांमोननि सायाव पुलिसा केस रेजिस्टार खालामनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। हमजानाय सानैखौ आब्दुल आलिम आरो नबिबुर रेहमान होनना मिथिनो मोननाय जादों। उदालगुरि जिल्लानि सासे बर'नि फिसाया डक्टरेट डिग्री एबा PhD डिग्री मोननो हाबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मालमुरा पटल गामिनि बिफा बिरेन बर' आरो बिमा थानायश्री बर'नि फिसाज्ला जितेन बर'आ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय डक्टरेट डिग्री मोननो हाबाय। जितेन बर'आ डक्टरेट डिग्रीखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि मेथामेटिकेल साइन्स बिफाननिफ्राय मोननो हायो। बर'नि फिसा जितेन बर'आ मेथामेटिकेल साइन्स बिफाननि प्रफेसार के प्रिय कुमार सिंहनि सुपारभाइजननि सिङाव स्टाडि अन साम बियानसि टाइप कस्मोलजिकल मडेल्स इन जेनेरेल थियरि अफ रिलेटिभिटिनि सायाव रिसार्च एबा नायबिजिरनाय खामानिखौ मावनानै PhD डिग्री एबा डक्टरेट डिग्रीखौ मोननो हायो। बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया NDFBनि मुंख्लंफोरनि मोननो गोनां एक्सग्रेसियानि थाखाय हाबा मावनो आफाद दानानै रां खांनायनि सायाव गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों थोंजों एबा रोखा बुंदों। NDFBनि मुंख्लंफोरनि नखरा मोननो गोनां एक्सग्रेसियाखौ मोनहोनो थाखाय मावनो गोनां गासै हाबाफारिफोरखौ बिटिआर सरकारा मावगासिनोखा। बेनिखायनो रावबो सुबुङा बेबायदि रां खांनायाव जाहाथे रावबो मदद होआ, बिनि थाखाय NDFBनि मुंख्लं नखरनि सोद्रोमा बिथांमोननिसिम बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा फेसबुक पस्टनि गेजेरजों खावलायहरदों एबा सांग्रांथि खालामदों। चिरां जिल्लायाव गिख्रंथाव जाब्रबथाय। थांनाय मोनाबिलि समाव चिरां जिल्लानि हातिपुटा गामियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय सोमजियो। हातिपुटा लामाजों पालसार बाइकजों थांबाय थानाय समाव गंसे डाम्पार गारिखौ अभारटेक खालामनो नाजानायाव कन्ट्रल खालामनो हायैयाव पालसार बाइकआ पस्टआव सौदावना जायगायावनो सासे बर' सिख्लानि जिउ गोमायो आरो गुबुन सासे बर' सिख्लाया गोब्राब जखम जायो आरो बाइक सालायगिरियाबो गोब्राब जखम जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बाइक सालायगिरिखौ सापागुरि दखरपारानि आर्मि साख्रियावला होनना मिथिनो मोननाय जादों। जिउ गोमानाय बर' सिख्लाखौ आमलाइबादा मलानदुबिनि होनना मिथिनो मोननाय जादों। मैया चिरां जिल्ला आस्राबारि BPF हानजाया लोगो हमलायनाय हाबाफारि बानजायदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय आस्राबारि प्राइमारि BPF हानजानि बानजायनायाव आस्राबारि मावख' लांगोनायाव मोनसे BPF हानजानि मेहेरगोनां हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै BTCनि बारग' लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि, MCLA जेम्स मोसाहारि, MCLA पानिराम ब्रह्म बिथांमोना बाहागो लायो। खाम्फा बरगयारि बिथाङा बाहागो लानानै सोलिफु सरकारनि खामानि मावनायनि सायाव गोबां सोंथि खालामो। बिथाङा बुङो दि फैगौ बिसायख'थियाव BPF हानजायानो देरहासार जाथारगोन। सोलिफु सरकारा मा खामानि मावखो बिनि फिननायखौ फैगौ बिसायख'थियाव रायजो राजाफोरा होगोन आरो मोनफ्रोमबो प्राइमारियाव रायजो राजाफोरजों दानि सरकारा मा मावदों मा मावा, बोरैहाय BTCखौ धंस खालामगासिनो दङ, BTCआ जि जोबस्रांलांगासिनो, ओनसोलाव दासिमबो जौगानायनि जेबो खामानि मावाखै, बेफोर खोथाखौ सावरायगासिनो होनना। लोगोसे बे गामिया UPPL नङा BPFसो, बेहाय लामा हरनो नाङा बिदि होनग्रा सरकारखौ रायजोनो मानो नांगौ होनना खाम्फा बरगयारिया बुंथिदों। भारत भुटान मोननै हादरनि गेजेराव खौसेयै गोरोबलायनानै हाबा मावनो भुटान इन्डिया फ्रेन्डशिप एसोसिएशन सुंद'यै बिफानि दैदेनगिरि आरो भारत हादरनि दैदेनगिरिफोरजों मैया लोगो हमज्लायनाय आरो सावरायज्लायनाय जानानै थाङो गेलेफुनि इउजं आलासि नब्लाङाव। बे सावरायलायनायाव गाहायै मोननै हादरनि गेजेराव गोजोन खौसेथि आरो जौगाथाय गायसननाय, थांलाय आरो फैलाय, मोजां राहा खालामनाय, राव थुनलाइ, हारिमु लुखांनाय आरो सोलाय सोल' खालामनाय, गेलेनाय, फालांगि आरो रांखान्थि बिथिं, लेबरफोरनि जेंना आरो बिफायाव गोदानै सोद्रोमथाय थिसननायनि सोमोन्दै सावरायज्लायो। मख'नो गोनांदि बे सावरायलायनायाव भारतनि जानानै मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि, MLA जयन्त बसुमतारिजों लोगोसे गोबां दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।